जों खायसिङो जे 2000 জন 1500 থেকে 2000 জন টার্গেট বইয়া ট্রেন অলরেডি 1500 থাকা তাই দেরাদুন দিল্লি পাঞ্জাব চণ্ডীগড় आसपासनि जे तिप्रसाद फरायनाय जे तिप्रसाद दफरक बर' बजो जइन खायफैनाय गोबां स्टुडेन्टफोरबो जइन खायफैनाय जों दिनै अ जायगायाव एडभान्स प्राइस सफायमानि हिकै अ जायगायाव दिनै खाना दिनै सेंग्रा रफाय दिनै धरना आसफायनायनि बागै जों और थाइर खुथि खालायनाय बागै एडभान्स फायलायजाक दिनै अनारेबल CM दिनै अनारेबल EM ARDD दिनै अनारेबल MLA बरगुना बिश्वजित देबबर्मा दिनै अनारेबल MBC बरगुना दिनेन देबबर्मा दिनै त्रिपुरा इउनिभार्सिटी प्रोफेसर सुनील कलय दिनै बरगुना EM राज त्रिपुरा दिनै बरगुना किसान कलय जों जत दिनै सफायजाक दिनै Honorable MBC Tini YTF ni President barang guna Runel Deborma bawa sopaja je program khairama setup kanan bagai jahate naito play program complete train of final of gum hai obostha tong sar bangki saikna kisa marks to jara train of final brok belai post ong jak आइफानो काम खायनाय कायसानो लामा चिन तिप्रासानि बागै जों यक सामा माननानै चिन ग्रेटार त्रिपुरायाव नांगौ मनि बागै दिल्ली जन्तर मन्तरफोराव फायै र' जों आन्दलन खालायनानै फोराव काफ्रन सिमि माइ बोया दै बोया खालाय फायलाय दंलायो खायफानो जों तिप्रासानि बागै हिनाय न'फोरावबो वानसुगै फायो सागनो याफारना नांखाय याफारनाय नांखाय थै रेखाय हिनाय बरकनो जों दैयासा मत तिप्रा हाबो बरकनि जे जबानि बागै बरक दिनै फाय दंनाय जारा ट्रेन बे फायनाय बरकआबो तिप्राहानि कायसा लाइबुमावो बरकनि अबदान दंनाय जों ताबाव जन्तर मन्तर सब फायजा और चिनि डेकोरेशन डाइस रक चेयार रक एरेन्जमेन्ट 2-3 घन्टानि बिसिनि पाइ थानाय खोना दाइति अर्ली मर्निं नि कमप्लिट फायनाय और नि बाङै वाना जानाय गरै थुंनो थें थांनाय आं थजानाय बहायनो जों नाय फेलायमानि बेबागनो व्यवस्था अंजाक फेयाबा जों कष्ट मालायनाय तानि के बर गोबां मा फायमानि जों कष्ट मालायनाय कष्ट न कष्ट होयावै जों दफानि बाङै चबा खालायनि नांनाय अमसि अब जे ट्रेन तमेरो बरनो चिनि पैसा कक जे बरक फायमानि गोबां मानो कष्ट माखायनो जों खोनागौ असो बरक गोबां ताबक जरातै त्रिपुरा पहिला अबनो असो बरक गोबां अलमोस्ट 2000 बरक फायतगो जों कथालायमानि बिसिंतै ग्रेटर त्रिपुरालेण्ड सलामनानि गोबां बरक फायगे किसा मिसा कष्ट रक मानायनो जों हायपडा अबनो सयजम माखायनाय सिनि मेन नाहरमुं तो ग्रेटर त्रिपुरालेण्ड सलामनालिसो सिनि जत बरक त्रिपुरासर सिनि बरकनि कथां दंनि बागै सिनि एक्सिस्टेन्टनि बागै जोंनि हा दङ बा हा करे है माटमानि अबनो जों सलामनानि बागैसो सिनि जों मा फायमानि किसा जों सयजर मा खालिनाय अब मोनसाया जों अबनो कष्ट किने वान्स होयनो सर फालिनाय 100 kilometers त्रिपुरानिफ्राय जे दिल्ली हाय जन्तर मन्तर फाय जों जे सिनि खरां तिसा माने 1500 नि एबाव near almost about 2000 to 2200 जे ताबो ट्रेन बाय फाय दङ বিভিন্ন स्टेट नि जे स्टूडेंट्स फरायनाय रक ताय सिनि बरक दफानि जे यां साख्रि खायनाय रक जत मुभमेन्ट सापर्ट खायमा बागै होफ जों अमकाइसा चिनि न्यू हिस्ट्री क्रिएट खायना जों थाङै दं दाबो नों ब जागा बुजाय कक्साय दं सार जन्तर मन्तर दिल्लीव अ जागावनो चिनि बेनि अंनाय ओ जागाव राइट हियर खानानि सिमि चेंनाय जों सक्सेस खायतलांनाय देखे ताय ताकिसे कप दङ अ मुभमेन्ट सापर्ट खायना बागै बुबाग्रा महाराजा प्रदर किशोरनि आन्दार सारा त्रिपुरानि बुकुं बारा रक ताय जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सापर्ट खायनाय रक न ओपनली नरक इन काइन्ड आइडियास जत न आं आपिल खायो अ जागाव फाय सापर्ट खायना बागै हामबाय त्रिपुरा साद फारानो बागै बेलायखनो कुंचुकनायखौ लाइबुमाव पुइला हाय और साइ काइसानि से गोबां चिन त्रिपुरासाराव सिरिसि तिनिचिनि कानमुं चुमुं रक रिगनाय रिसा रां बतां रक कानलायै मुख दैखेख्लायै खनाव बुबाग्रानो बसकांगो सङै अ हानि बुबाग्रानो बसकांगो सङै ताबले पाइथाक चबा हनै जों
chini orni kendroni mantri rong ni thani o hak ton ni lukorok ni thani o hani basaroni dukho birman buibai sekjagi namani buibai satong jangmani jeng kisai thangmani jeng kmai thangna nai tongmani chini hukumo mukumo kmai thangman nai tongmani abono buini do phano jeng phnogi manma hai kendro ni oro hafang ma thangi tongnai hafang naikoli tongnai borok ni chini khorang ti sawi kalangi thangmang khage chini la paithak ni chobo jeng dakti no jeng chini sanmung mannai bubagrani ti phangbai aboni bagani jeng tabuk jottono chini ti prasaro thansai kai tabo train bai phailei tongo sarik ni kha khayon 10টা 11টা ni horo sapaino jeng tasingo ambedkar boborno bo thangi nai phaika aro bo jeng borokni bagi tongjaknai chajaknai aro toilet ni charging ব্যবস্থা rok tei borokni bagi 15টা বাস aro 26টা বাস borokni aro ni bagi phainani rail station ni bagi jeng 26টা বাস ni ব্যবস্থা khaika 26টা বাস be borok ambedkar boborno sapainai o ambedkar bobor ni chimi oro 3 kilometer chalo jontor montor only eke ordek jrahke jeng bas bai tupunai te ordek hingke jeng rally khai nai thok thok chini kanmung ni chini traditional attire beke jeng laisi pheno obo apne ap jeng obo jeng kha khayo bubagra obaike ni tiprasaro thansa tonglai manghake dakti ni chini greater tipralen te tipralene je sanmung aba success